फैगौ 7 तारिखआव मार्च दाननि जोङो गुवाहाटीआव जोंनि आसामनि चिफ सेक्रेटारि बिथांखौ लोगो हमनो थांगोन आरो बेवहाय जोंहा किसुमान जोंनि बिटिसि ओनसोलनि जि समस्या बिखेककरि रन्जन दैमारी बिथांनि जि रिलिज बेखौ लानानै थांनाय इउपिपिएल सरकारा अमित शाह बिथांजों गोबां सावरायदोंमोन आरो बहुतखिनि डेभेलपमेन्ट दंमोन आरो दानि सरकारा जिहेतु जोंनि इउपिपिएलनि पार्टिनि खोथा जेबो खोनासङा बेखायनो चिफ सेक्रेटारि बिथांनियाव जों मेम'रेन्डाम हैगोन मोनबा इस्यु दङ मोनसेया जाहैबाय रन्जन दैमारी आरो 5 आदार्स बिथांमोननि रिलिज आरो जुबिन गार्गनि बिनि न्याय आरो डिप भटार्सनि जि समस्या जि मुसलमानानो हक बा बाङालियानो हक जि जोंनि डिप भटार्सनि समस्या बेखौ थाबै माने फोजोबनांगौ आरोबाव जि थांनाय समाव जि एसआर जालानानै थांबाय जोंनि बिटिसि हालामाव गोबां मुसलमानफ्रा बेवहाय अबजेक्सन खालामदों बिथांमोना लिगेलि रियेलथार बिथांमोना बिनिनोखा गतिके बेखौबो बोरैबाहाय रिभिउ खालामफिननो हायो नामा जिहेतु एसआरनि प्रक्रिया बन्द थेवबाबो बेखौहाय माबाफोर लामा दं नामा रिभिउ खालामफिनजानो आरोबाव बिटिसि पार्टखौ जों बेखौ फोरमायनो थांनो नागिरदों जोङो लाइमोन गांखंआ आरोबाव मोनसे थांखि लाबावदों जे फैगौ 2030आव जे बिटिसिनि गोदान इलेक्सन जागोन बेवहाय 10टा जि जोंहा डिस्ट्रिक्ट दङ बे 10टा डिस्ट्रिक्टआव 10 जन जोंनि लाइमोननिफ्राय बेवहाय एमसिएलएनि प्रार्थी जों मोननांगोन बेखौहाय जोङो दिनैहाय पेरेन्ट बडिसिम गांसे लाइजाम लिरदों बेखिनि हाबाफारिखौनो लानानै जों बेवहाय सावराय